गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 3 मार्च 2023 बिएन बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। अदालगुरि जिल्लानि दैफां नलबारियाव जानाय इनकाउन्टार जाथायखौ लानानै बाक्सा जिल्लानि एसपि राजेन सिंहआ इनकाउन्टार जाथायनि सायाव बुङोदि डिम्बिसर मुसाहारिया सासे डाकातिमोन। पुलिसनि रिपर्ट बादिब्ला इनकाउन्टाराव जिउ गोमानाय डिम्बिसर मुसाहारिया सासे क्रिमिनेलमोन। गुबुन खावनाय जाथायफोराव डिम्बिसर मुसाहारिया लोब्बा दङमोन होननानै बाक्सा जिल्लानि एसपि राजेन सिंहआ बुङो आरो एसपि राजेन सिंहआ दाबि खालामदों डिम्बिसर मुसाहारिनि हेंथायै पुलिसनि आखायाव रोखा फोरमान दङ। बबेखानि सिआइडि आरो पुलिसनि संदाननायनि गेजेरजों जाथायनि सायाव रोखा जाबावगोन होननानै बुंबावदों। थारैनो अदालगुरिनि दैफाङाव जानाय इनकाउन्टार जाथाया दिनैनि समाव फिन मोनसे गोदान महर मोनबावो। नायबिजिरनाय समाव डिम्बिसर मुसाहारिनि नखरनिफ्राय गंसे पिस्तलबो बोखांनो हादोंमोन होननानै एसपि राजेन सिंहआ मिथिहोबावदों। बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि जोबथा सानाव हांख्रायहरजानाय बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सनु सुदआ मैया नुजाफैयो आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोनफैनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुङोदि बड'लेण्डआव फैनानै आं गावनि न'आव फैनाय बादि मोनदों आरो बिथाङा बुंबावोदि फरायसाफोरखौ नुनानै मुलुगसोलोंसालियाव फिन मुं थिसननो गोसो जाबाय होननानै बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सनु सुदआ बुङो। दिनै 3 मार्च 2023 मेट्रिक आनजादनि गिबि सान। गिबि खेबनि थाखाय गोदान सोलोंथाइ आदबजों बे खेबाव आनजादा खुंजागोन। बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव गासै 4,23,000 फरायसाफोरा आनजादाव जिरायगोन। एग्जाम सेन्टारफोराव सीसीटीवी केमेराया गोनांथिथार होननानै सोलोंथाइ बिफाना फोसावदों। एग्जाम सेन्टारफोराव सीसीटीवी केमेरा बाहायाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानै रोखायै बुंथिनानै होदों। आसामनि गोबां जायगाफोराव सिखावनि उदखार खालामनाया बांबोगासिनो दङ। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बिफुरिया ओनसोलनि आमगुरियाव माखासे दुथां सिखावफोरा सासे फालांगिरिखौ गारिजों थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव बिथांनि गारिखौ लाखिनानै सिखा देखायनानै सिगि-सग' खालामनानै 2,50,000 रांखौ लुथिदों। रां लुथिजानाय फालांगिरिनि मुङा जाबाय सुजित पाल। दायो बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम सरकारनि 6 शेड्युल ओनसोलाव गोदानै टेट आनजाद खुंनो नटिफिकेसन फोसावनायखौ लानानै बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइ एस'सिएशनआ सरकारनि फारसे खुद्रिसारदों। 6 शेड्युल ओनसोलनि जिल्लाफोराव गोदानै टेट आनजाद खुंफुंनो थाखाय आसाम सरकारा नटिफिकेसन फोसावबाय। नटिफिकेसन फोसावनायनि उनावनो गोख्रों फिनजाथाय खालामदों। बिटिआर टेट क्वालिफाइ एस'सिएशनआ मैया बाक्सा जिल्लानि बरमायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर हालामाव टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनथाइ होनांगौ होननानै दाबि खालामदों। बिटिआरआव सा 6,000निबो बांसिन टेट आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोर दं। टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोर थासेयावबो सरकारा गोदानै टेट आनजाद खुंनो लानाया दुखुनांथाव होनना फोरमायो। गिबियाव टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि थिसनथाइ होनांगौ, बेनि उनावसो गोदानै टेट आनजादखौ खुंनांगौ होनना दाबि खालामो। बेजों लोगोसे खुंथाइ गोहोआव थानाय बिटिआर सरकारखौ सोंखारियो। प्रमद बर' सरकारा टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ नेवसिगारदों आरो थिसनथाइ होनो गोसो गैया। बिटिआरआव साख्रिनि थिसनथाइ होनो होनना गोबां बाथ्रा बुंबोबाय, नाथाय दासिमबो थिसनथाइखौ होनो हानाय जायाखै, जायनि थाखाय बाक्सा जिल्लानि टेट क्वालिफाइ एस'सिएशनआ खुद्रिसारदों। जुदि टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो फोरोंगिरिनि साख्रिनि थिसनथाइ होआब्ला फैगौ बिसायख'थि समाव बिनि फिननायखौ होगोन होनना गोख्रों रावजों बुंथिनानै होयो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।